deh deh nadu mini dinung gua mini patu onai deh lasai nar hello जोंहा दिनै फेमिलि पिकनिक जानो थांदों आरो ना माने दुब्लि बारियाव दैसा जिङाव गामियावनो बाहेरायाव गोजानाव थांथावा नालाय इयावनो जोंहा जाहैनोसै आरो ना फेमिलि इन्जय खालामनोसै फेमिलि टाइम स्पेन्ड खालामनोसै निउ इयारनि मुङाव ना नोंथांमोनाबो नायलांबाय थादों आं बेखौनो खिन्थिनो लाबाय ना नै बन नारग्राया नायदो इदि थुदो नारदो एने नामा खावख्लुजोब्बायलै इयो किलनिया आबौआ खावख्लुजोब्बाय आखायानो ayo onde 자기를 마친다 마마 나붕 नैबेयो जोंनि गामिनि दुब्लि बारि दैसा ओमफ्राय बेनो जोंनि लामा बेजोंनो जों थांलाय फैलाय खालामो जों दायो जागासिनो थांगासिनो फैदो जोंदों बिदिब्ला ओइ मा खालामनो नायदो हो मा खालामनो नायदो बुंलाय माखौ नों दे मा खालामनो नायदो बुंलाय नै जों जायगासिम सफैबाय बेफोरनो आरोना जानायनि जगारफोरा ओमफ्राय दा अर सुनो थाखाय बेयाव माबा मा होनगोन अरदाब बनायगासिनो ना बेयावनो संगोन आरो मोननै बनायगोन नै मोनसे जावगासिनो मा सङो आरो नै मोनसे मोननै बनायनांगोन ना मोननैबासो थाब जानायनि मोजां नुबाय दा मोजां नुदो दा नों जनायखौ दे दा मा खालामनाय देलाय खिथालाय मा खाम मा बिनि बिलाय मा मैगंदों जागोन मादों जागोन बेदर गैया गैया माथो बेदर दङ नोंलाय बबे खिथि थांलाय थलाय खिथि थांलायनो माथो बेदरानो गैया माथो बेदर बिया दांनाखो दांनांला मिथियालां बेदरखौ मा संगोन ओमफ्रायलाय मबेयाव संगोन हा गोलैहैगोनलै हायदो इखिनाव हायलाय हे गिसिनानि खाथियाव हाय लासिंसो जागोन नै आंथ' खिथिबाय थादों नोंखौ नै हायलाय गिसिनादो रायलायदो एवजलाय मबाइलावसो खिथिगोन ना बायदो बाजिया एवजलाय
लाबोनो हाय जायाव जदो गिसिनादो रायलायदो मा गिसिनानो गिलुंगुमोन ना नङा गिलुंगुमोन ना गिसिना 니 गिलुंगुमोन ना हनै गिलुंगुमोन ना बन बेखौनो बनखौ बिदों 어미가 왜 피자खौ 비दों 안 본가? ai onde không biết buộc liao ai tung tu lua lại ông sang cười gì này một slap hui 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 lugu nu lugu Gurung ayo gira kata Ba, Rian là buôn gas đờ. Để cái được gira cái được. Món mềm không biết. Đi đi đi. Gira kata tuh nih. Masih gindul ini. Masih gindul ini. Magir bilang masih gindul. Apa mau lagi? Bây giờ video không trên này đây. Đừng làm này rất là cái nữa. Gì mà? Mimi kok. Di sana ya. Di sana tapi kan Mimi kena deh. Kisina. Kisina. Oi. Kisina. Hai, jim pala. Hala. Apa ibu? Hala. Oi. Hai, jangan lah. Oh nih. Kilbi honai dambe. Karena hala. Apa mau nih? Gile kasih. Mà không nương ngỡ kìa. Ini na bung. Hai bà mau chưa? Muốn ra bung. Nè. Chrislyn, bà không nương lẹ. Ôi bị Sam thấy đừng ai chơi. Chị. Ai ở chơi. Nhưng khăm thông gần. Ơi, nhưng khăm thông gần. Mà tôi không muốn mất lẻ, nhưng muốn có đời gì? Ê, đứa xuống nữa. Ai ơi, đứa xe khơi phía đi. Dè khơi. Dè khơi. Dè khơi hãy thôi. Dè khơi thôi. Đồ lật ra đây. Mít chứ?
띠먹는 거나 비고 채비로 디스면 당근네. 니가 디스 감시나 비어. 해봐. Đi xe này. 하나 비버. 하우 너희 키치 쓰나? 비마. Bima. Khám. Mày đúng rồi. Bia mà. Khám ram. Thế bia? Tuxi. Như vậy? Masih kacau ini. Bia. Ayo kabe. 나 뭐봐 선바자 고면 다 공리 등어. 바티 자르. Hàng bảy lên. Thằng con đi. 나 보내 바자 고면 다. Ai phục được này. Bia ai không hành đi phục khi. Không sai này bia ra hành đi. Ra hành cho bé đến được. Dia làm được nó nè. Mà dùng nó có đầy đủ cái nó bây giờ đi à. Presley. Tìm gì rồi đi mà nè. Ơi lấy này viên à? Presley là đi hai nhau. Presley là đi hai. Cho bây giờ. Bốn không xây được ngờ. Muốn không mà không cần nữa ngỡ? Mà không ngờ bốn cờ. Ê, không sao gần. Ra được ngờ. Một nơi bình thường ra. Mau cái xuống. Ada bikin makan mesin sih ada apa mau kerja? Ada bikin makan.
दैसानि साम' गोलाव गोलावखौ गथ'फोरखौ खननो होबाय आरो ना बिसोरो फुरा इन्ट्रेस्टै खनबाय आरो बिदिनो बै गुल गुल साम'खौ मोना आरो दैसानि बे साम' गोलावखौनो जानांगौ जायो ओमफ्राय बेखौनो खनबाय आरो गोथाव जायोनो आंबो खिन्थु जाफेराखै दे जानाय नायगोन दा नायलांबाय थादो बेसेबां खननो हायो बिसोरो बे क्लिप्सखौ माने गथ'फोरखौनो लानो होदोंमोन आरो ना ओमफ्राय केमेराया बे मावबाय आरो एसे होमबाबो गाज्रि मोननांला आरो ना थास' बिसं आलु बाथोन बिलाथि अमा बेदर मेजेमफोर दं लानो हायो मागोनि बिना माइब्रा बिदिफोरखौ लाला मागोनि दासो मास मोनै ओरैबायदि फर्टि गोदौनोनो हागोन ना हाया फोजोबबाय माइरंखौ पिकनिकालाय होनदों सावथुनसै होनदों सावलायनो दामग्रा लाबोनांगौमोन ने लाबानो कारेन्टनिसोनो ब्लुटुथ मोनबा आराम जायोमोन अबे गिरा बरिया जादोंमोन पिकनिक जानायाव उखुन्दैया सनाफोर खाथि खाथि पिकनिक खालामदो आरो दाबो जिरखाङाखै संनायखौ नायनोसै जोंहा मैगं संनायखौ ना जानोबा बाजै संनायखौ ने बाजै संनायखौ गोथाव जागोनदां ने नों जागोन ना जायाखैलाय जाबा जागौमोनलै बेदरा बेयाव होनायबा हासो सानदा बारनांगौ मा मिथिगोन नालाय गोलै जानोसै थास'आ मोनसिगोन थास'आ खामबेर गग'आ मोनबाय गारो सोर बनायनाय ना इखौबा इखौ सोर बनायनायबा बिरा बिरा संग्राया सोरमोन संग्राया मिस्ट्रेस सुनिला उनाव मिस्ट्रेस रिसा दैमारि फेमिलि दै बियो गासिबो दैमारि खान्दान नांबावगोन नामालै संग्रिखौ नांबावगोन होनमोनबाय आं टेस्टि मा थास' बाथेनानो खिबाय सोर नुलांला हनै सिगां राखलाय गिलिस्रासो बेदरबा
Cocok dah lah. Nak. Tuna, goy. Ini kan pakai pari dulu. Harus ini pakai pari na, kan? Ini pula pakai pari. Tur. Jastikan, itu ra, Maya. Siapa bersalah apa? Piknik kan, mana madali ke tahu. Lah bapak kelagen lele. Lala bang li, Haba mau gidi. Haba mau gidi. lala bang li. Lan badu li, siapa bak lan badu piknik kan yuk. Lu berkelem malah kan nala dulu bela. Piknik sana mana muni berkabar boleh ber. Kamu salah nak kamu tu ada. Kita nak kita lah. Nah, humrop na di siya usar naman na ko. Hindi apa? Oh, tu na dan hilang sigan, seru. Ni udah kuan. Zaza fark dia. Ya bas zaga ya. Ha? Buar. God. Jabla na buar he. Dali. Mobilan Dali apa, Mbak? Mana ini bukan juga lebih ni lah. Ni dai zara ta kai ridi za hang da gasi buzo bai ran lang bai kam megong gasi ke bran ne za signare ne zone Abi lah abi abu. Deh. Nah lah itu dia mah tu. Rian ni ya. Nih. Hei. Kesini. Mana ada dia? Konrusun. hasuk dong mana muni bagi nama kene nama dia bedor sama dali kam itu ya sur nih man nah itu ya ada ni Apa dia di sini ada aja. Mana bilik jago kisnya jago dah. Inna madera inna Bedron dia macam selai. supaya kita hey supaya kita enggak Getau, mabidor zada. Oi, mabidor. Oma Mak, bungre bungker le mak ne. Gislina जानायखौबो लानोसै ला गिस्लिनानिखौ मा जादों ना खुगायालाय मेंख्रां जाबाय मेंख्रां जाबाय जायाखै मेंख्रां जायाखै जादो आबौ माबो जादों ने
Đuôi ơi chị có đây đuôi ôi chị có ra đây bắt đầu đuôi bắt đầu ra đâu nhỉ chị mà thằng này thôi chị mà bắt जाखांबाय पिकनिकआनो खालि लांदां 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 जाबाय थांजोब्बाय दायो जोब्बाय जोंनिया पिकनिक जानाया फुंनिफ्राय लानानै बेलासिसिम दिनै सानसे पिकनिक जानायाव थांबाय मोजां नांबाय जानानै फेमिलिजों इन्ट्रेस्टनि इन्जय खालामबाय सानसे दायो बेनो मोनाबाय नै लास्ट सानसेटखौबो नायबाय दैसायाव एसे फ्रेश जानानै थांसै बाय सी इउ इन द नेक्स्ट ब्लग